নিয়া जों हरो आंनि अफिस पाइमानि यागलो ठीक 11টা থেকে 11:15 आमाय जराव आंखौ अफिस डेली याकारो आबो परे चराइनि बिथि ताई खाता कचारजाक मानि आबो पाइयाखै फाइ अफिसनि माने नगद थांगौमानि एडभाइजारो ठीक कायसा एको डक्टर गौतम देवबर्मा बिना चेम्बारनि बसकाङो एडभाइजार दंमोन आरो फाइसो फाइकेनो आरो बासावै एसासो चुआ नों तंलाइजाक बरग दो जोंनो सिक्रि सकरो खायने बाथागि के जों खारै थांमांखामो किन्तु जों आरो लकेल सिखौ बो बायकेनि निवला आनि फुलो काजाके बो आरो से लकेल आरो से नक केबा इंगवा दादा नरनो जों नोंखौ अरनिसे ताम बम हाय बिसोरा गे बर आपलोके एको रिफिक्स फाइका गे फाइकांके न तामखा एको जों साका नायदि कसां कसां रादि दिले इगा काफोरके न ते खरचा फाइका गारि बाय बं दल न ते खरचा फाइकांके न तामखा बो फाइनाय तामलाय के बर जोंनो यानि थांनाय मासे कासुइ गाके सिक्रि सफराव दंगा गाबरके बं बरलां मापसा नखनै सिहिन दंखो किन्तु ओ मापसा नुगे नों जोंनो ता सादि ओ जेंनाय रंनो फोरोंदि नै साइ दंगा जरानो जोंनो फाइ बस फाइका आ जेताय खरगनि ओ पुइला होय हायनाय रं गांके बुजा खांगाके आनि एको ब्लेजार सुमजा ब्लेजाराव मोबाइल कानि दङ अफिसनि चाबि दङ ताय आनि जे बाइक दङ बाइक न खिक्लाय सबायका आनो गथाम खिक्लाय बुखा इंकाय आनि बखर रबनखा के याकुं दुखुमांखा इंकाय आनि ओ मानि रक बा खिबि माखारका आनि ब्लेजार मोबाइल काइनै बबाय पार्ट आलादा थाखा दो बके बिन्दक बखागो साइदं थाखा आंके आं खिक्लाय बुजा दंखा गांके न बुजा खांके तो आरो ताई दङ आं गथाम बाय देरानाय गां खारका yang advisor community खारै बिको बिनयां नगबो थानाय माबो आरो बिन दगावसो ब्राब नै दंलायखा गाके आंगो खारपानो तर खेता कारण बर नि बसिबां रिफिपन मानो आके टेप खारि मा थांगा आबुन परे गुरि हर ताइसा गरम थुइ किछु बरनि हेल्प नावै मा फाइजा किन्तु आ फाइफोर गाके नुखा आनि आमानि रकरि खेता गे बाइक ले काइसे बेराजाक मांखा आनि बाइक किन्तु चाबि मालिया बाइक चाबी ऑफिस चाबी मोबाइल गानी इनको हेलमेट और कुछ मालिया था इके जों आबुन बागिनो इनि और आइसुक जराव न बर खरसान रम खाकिन पुलिस बो आ जों आपरो दंखरन था इके तिनिखाय जों केस मार फाइया जोंनि मिडिया अकरा रक फाइया कारण ओ माइके तमजामा बुजा मानि आमबो जों खरसा न्यूज रिपोर्टर मोखां सिजाक दङै सुदोसे हमसे बुजा आं हेलमेट खुलुक लागा साका नाजे आं मिडिया से नरकामनि आफायखा किन्तु आब्रु जराव बर बताम भिडियो खायो खायो नरकाम खायमान खायरता जों तो आफाय बोलाया रे कोनो इच्छा करे गां मा खारका खारि आं गां थसैगामो आसो अवस्था ता तिनि केस का पछिम थानाव अच्छा आरो ननि जे रांमारि 18000 जे कमावनि सामान आबो बड कमा का फैसा आनि आ बेगो तो नि जगह बरक बेग नि तो बाय बिखता मोबाइल माले त आबुन परे बबो आलादा खे सकानि बुजा का आबो बसासु नोंखे बर जागा बुजा खा आंखे जुं एलबो दंखा कादो बाइक नि बरो जों नर तामातिं दारा माने आमा हायतां लायदि नर स्वाग नों जा जों गुबुन सामङो माने दारानो मुनानि थांमानि गे दारानरो आइमाने कारण खांके बसेरानि बिखिरो बाइतुखा बाइतुयाखै फाइमाने कारण खैतो उ रांख्लांना नि फायो का आं जि बाजार खाय थांकुलोनो प्राय 10000 रां आं एटीएम नि कारिनाका लेक्स समनि बंधन एटीएम बो तारि तुयाखै बो फाइका बिनि जरानि न्यूज परिबाय 9टा 9टा बिनि पाइना गंगा बो 10टा फाइका आं मामि सम दङ दारा नों माइसे थांसिरि गे माइसे थानिका नखौ सालाय सालायथानि तो अनेक मैथाव न्यूज इडिट खालायखा गे आनगतो मिसिन दङ जखन गे जोंआबो खालायखा गे सिट ngoro खालायखा प्राय 11टा 15 बा 20 समाय 11:30 जों मासु करि ठीक टाइम जेबा गा जरांगानो जों अखरि थांगानो आबो माने मुसुक सुइनो बेंक मा हायता नों बुथाका गा बुथागानो बर थांगानो बर खुनो क्यामेरा खानि चेंका गे दारा किबिखौ खुनुका नरानो सिनिया दा जोंथि हायसि सांबादिक सिनि साफानसे बर जों सांबादिक सुमुते सिनियानि बर माने हानि सबरे साथां थायगा गाफ्रो आबु जरानो गारि बाइक गाफ्रो जरानो गारि बाइक खरसा फायगा दा फायगा बको माना खाय तमस पुइला बुकुंनाय बो बुखां के मासा बुखां गा माने बो जों साइज मेला जानजान लामा जाङै थागा दा जों जानजान ला खारखाथि आन्थानि क्यामेरा फुटेज सब दङ जा
ক্লিয়ার ন যেটা চুমপুতা পুরো বাহিনী খারকা তামুখা যত তিসাই মালিয়া যেমা মানে চিন্তানিও ফুটে আচ্ছা আবো তো খরক বুঝো সেদিনও- হ্যাঁ বুনাই রকম খরক বুঝো খরক বুঝু বলতে বড় জায়গাও খরগুড়ি খরক বমা হাইরক না বমরলে মতে মান র বুমুনো তো সুমায়া জগদীশ দেবরমানি খরচ বুমানো তে বাদ বাকি কিছু লুকাইছি প্লাস ইনিও জায়গাও ক্যামেরাও যেটা বংশী হারাবো কাজাক দং অমাইতা সিন বরক না পুরো বরক চিন বরক ন দেব বর্মা আচ্ছা নों যে বুজাগौमोन আবো বজাগাव বুজা फिकुंगो बरानो दारानि हेडमेट बायनो दाराना आं बाक्सारु सब्रे तंमांनै तेमा सानो पूरा डाइरेक्ट हेडमेट बायदि माने और नाङि काइसले थाङा যে नंनि फुटेज যে नरक फनुमानि मते बा जे नर सालायमानि मते नर नर रड बेगो बुजांनानि नायखा नि आमखौ खामानि पूरा आबो डाइरेक्ट रड आउ कुबि फाइका। तंगाव आच्छा। मसिन फुटेज तंगो তুই ফাইকা রড জাহাংনাय আবু কুবু জাহাংনাय आमो साइमे लाथा दा वाथि दा संगाव না না साइमे না না সর আং রমিছে মা সেকা আচ্ছা आमो আবু खता আপনা बोलिया উন্তির তুবু কই गाम परे अंगाय आं डाइरेक्टली अरो डाइरेक्ट नाम्बार करिंगै आरनसा 100 कल हकिया 100 नाम्बार कल खामन लगेनो पेट्रोल पार्टी थांगा पेट्रोल पार्टी थांगा कनि थांनाय खिया नायमे याकनि आबरुंके जे चुनो बुनाय ताउ जेता रम तुजाक माने मिया हरो ब माने जों दल हाकनानै दा फाइमान कलाय खिया ता फाइमान कलाय फाइ माने मासका फाइकेनो पक सुनका खारका गते मास थांगा मासाना ओ मासा रम टिकि माइता दा बाइक दा जे चुनो बुनाय नि बाइक ताउको स्पट खिलाय जातो পুরো বাইক বতম হারান दंगा जागोन নরন বাইক বারান তংখো চিনি বাইক হেনকে जों हरगो दा बुइ सक सक सिनो नै आनि बाराव जों फोन मल दागा दागा लाई खस्थ खस्थ करि চাবি কই चाबि गरि दाका माइता বজাগাও পারি आबंके एडभाइजर चमिनि गुतम देबर माने चेम्बार जात आगलिबो আচ্ছা নক তাবো বম হাই জাস্টিক নাই না जोंथ' কাইসা তো হ্যারাসমেন্ট जों माने लामाते हिमिसि मालिया आबसो कायसा आगरतलानि चमड़ी चमड़ी ओ सुहाग नंलाय माने अब्रबो नंलाय दङ अबो हाय रक अक्रा साक्रा रक किसा नाय सालायबाय नांगौ आबो तो अक्रा उठमेस मारो ताई नाय माने हिंगाबा सिनि माने केव माने सिनि मोबाइल बायसे सब किसु जों मिडिया सामसायो आबोसो आनि कानि कमाय थांगा आंगाके कायसा तो आं सिम्पल फेमिलि या भाई ता टक साव ताय कैमरा खायो आबो दामनि नता अब हायरक जों पिकनि माना नांगौ प्लास बुजाक मानि मान हानि अब तो जों केस था नागिना ता ताम मानहानि बोलदे आबो मानहानि बहिन जायगा दो मेनखा दारे बरक सुनो बथाना नायखा। बथाना नायखा Attention टु मादार प्लास ते ताबो जों तिसाबनो माने रिक्वेस्ट जाते प्रशासन बो जों रिक्वेस्ट खायो जाते सिनि अकरा रो फाइथा गया सिनि प्रणब सारो फाइथा जाते पुंगनार इस्लाम सेक्रेटारि दारन दिबो फाइथा फाइगन बर उसपर बथां नायखा ताबसि नाहार मुंहाके किसामनो যারা जों ताबुक सुगरा के बाद बाकी बर रम जेको जे खरक्सन तो रमखा ओंखाय आमी जागुलो जों ताबुक बरक दा सुनो केसि वतांगिरि हिनि माने एटेक खान खाइमा मुं दङ अमा हाइता आबोनि नंनि प्रटेक्सन नांगौ प्रोटेक्सन दङ अमा हाइता